Hi guys, good morning and welcome back to my another vlog. Nontonku ani godan moनसे भिडिअ फरायखांबाय थाबाय। दिनै कलेज फैदो मानो होनोब्ला जोंना कलेजाव बे बैसागु प्रग्राम दङ इयाव। नाजागोन नोंथांमोन आं खिन्थालांनो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। जों दा सफैखाबाय कलेजावहाय नायलांबाय थाबानो जाबाय। लेट्स गो। So guys, finally जों दा सफैबाय कलेजावहाय। Finally guys नै सफैबाय। ओमफ्राय जेरै नायो इदिनो नै गोमो गोमोल' दिनै सिख्लाफ्रा गोमो गोमो कालार जोब। So guys, दा जों सिङाव हाबबोबाय। दा नै बे प्रग्राम जायगाया नैबेयावनो नै बेयावनो जागोन। ओमफ्राय बेयावहाय नै कालचारेल ओंख्रि संनाय दा खिथागोन आं नोंथांमोननो। दा नोंथांनो खिथागोन आङो। Third Free बैसागु celebration 2025 जनता कलेज सेरफांगुरि 9 एप्रिल बेनो आरोना बेयावनो जागोन प्रग्रामा। लोगोफोर नैबाव नै दा पेन्डेल हास'नो नागिरदों आरोखि ना अपेनिं खालामगोन दसे उनाव नै ओमफ्राय गोमो गोमो जोबनो गासिबो जोंल' नै जोंल' in charge and Honorable G. Kisan and the Honorable Sri Rajareeman and now I would like to request our principal sir to inaugurate today's program and from our side to felicitate within our night. Thank you sir. Now I request sir to inaugurate the kindle. Ganesha, anggur ganis. Ganis ini dia anggur sama sama. Thank you so much sir for the inauguration. So, जों दा नै बेयाव हाबसै आरोखि ना guys. मा मा मोनो नायनि। Today's festival are a vibrant showcase of our album heritage. The Baisagu dance performed with vigor and grace are merely art ये क्या भैया heritage of our history and tradition. Accompanied dia ras bungsunya लोगोफोर नायनानै ला भिडिअ खिथा दा बेयाव नै राभानि बियो राभाफोरनि ओरैले माथो आयौ मा मा दंबावलाय जोसा ओंखाम 40 थाखा नारजि अमा बेदर 30 थाखा अभार प्राइस सबाय साम' नै नोंथांमोना नै बर'नि बियो ओमफ्राय बियो किसका है ये ना बेफोरबायदि आरोना नै बर'नि जोंनि बर'नि नारनिबो जोंबो दङ नै डिपार्टमेन्ट of इकोनमिकनि बेनो दा एसे प्रग्रामाव थांनो So guys, finally नै बर'नि होबाय आरोखि ना दिनै फार्स्ट टाइम बर'नि आंनि नङा आरोखि ना नै आसोलफोरनिसो हावला आंना गैया नालाय बेखायनो हावला गानबाय आं दा प्रग्राम जागासिनो दङ So guys, जों दा प्रग्रामाव फैबाय दा प्रग्राम जागासिनो दङ नायनोसै एसे प्रग्रामखौ देखायलांसै नोंथांमोननोबो नोंथांमोना नायलांबाय थादो आरोखि ना सिंगार फैदों सिंगार नै माबागासिनो दङ रंजानाय समाव बैसागु बोथोराव मोसानाय समाव जाबायदों गोसोआ उसाव बादाव नोंखौ गोसोखांना उरां फारा फैयाखै गामि नुहुरनायनि अनजालि नों आंनि जिउनि जुलि बैसागु बोथोरा सफैलायबाय आं गोसो थोनाय अनजालिखौ आंलाय गोसोखांबाय
सिख्लाफोरनि क्रास नामा बेयो सिख्लाफोरनि क्रास वान्डारफुल गर्ल्स गोजा गासिबो बिबारफोर गोजा केमेरामेन जोब्बाव बिउटिफुल बिउटिफुल एक्टर जाबा बिदिनो फट' लानो मोनो एक्टर जाबा बिदि फट' लानो मोनो आरोखि ना रायजोफोर एक्टर जाबा बिदि फट' लानो मोनो एक्टरा हांसोमनाय जासिनो गाइस हांसोमनाय नायनोसै दा नै हांसो हमनाय नायनोसै सिख्लाफोरनि नै नायग्राफ्रा आयु नै सासे जोंना नेरा गोख्रै लागाव माइ थुबसा थांसेयानो जौनि सेनासै आयौ हमग्राफ्रा नै गासिबो हांसोग्रा नायग्रा नामा नायनि एसे नायलांबाय था नुगोन लगाव Karena hauwaफोरनि जासिलाय हौवाफोरनि बयसफोरनि नायनांगौ बयसफोरना डेन्जार जागोन ना मा होनो फुदे बयसफोरनि गाइस बयसफोरनि लागाव So guys, दा प्रग्रामा जागासिनो दङ ओमफ्राय आं फैबाय माने गरमना सान्दुंना एसे बेनिखायनो फैबाय ओमफ्राय नै दा नै बेवहाय गस्ला दखानाव फैदों एसे नायनि एसे वा बेवहाय सेरफांगुरि आरोना लकेसना गाइस बाव नोंथांमोनानो फैनो हागोन जोंना आसोला लानो नागिरदों लानि गाइस आदा एन्टारटेनमेन्टनि प्रमोट खालामनानै होनाय आरोखि ना इयो पुमा ब्रेन्ड बेसेबां बेयो साइजआनो एक्सेल लांफैनो हागोन आरोना नोंथांमोना माने जेबो सिन्था गैया सेरफांगुरियावनो बे सेरफांगुरिनि नैबे मन्दिर माने मन्दिरनि खोलाहा नाहरबानो नोंथांमोना नुगोन आरोखि ना बेवहाय